सासे सुबुं जाय मोनसे समाव नोंनो सम होनाय नोंजों बाथ्रा रायज्लायनायखौ गोनांथि सानोमोन, दिनै बै सुबुङानो नोंजों बाथ्रा रायज्लायनायाथ' गोजाननि बाथ्रा, नोंनो कल मेसेजेस हरनो थाखाय दसे समबो गैला। आरो गुबुन फारसेथिं नों जेराव मिथिसेयावबो बिनो कल मेसेजेस हरनो मेङा, जाय बेनि बेबादि बिहेभियारजों डिस्टार्ब जाबाय थायो। सानोदि मा थारैनो बियो एसेबां बिजि नामा, ना बिनि थाखाय आं जेबो इम्पर्टेन्ट नंला। गोसोआ बेखौ सानफ्लांलाय लाङोदि जानो हागौ आंनिनो माबा गोरोन्थि दं, आंनियावनो माबा मोनसे कमी दं। नाथाय बेबादि नङा। गोरोन्थिया बेसोदि नों गावखौनो बेसेबा गाहायसिम खोख्लैना लाबाय आरो बिखौ नों गावनि खर' सायाव दिखांना लाबाय, जायनि जाउनाव बियो बिजि नङालासेबो नोंखौ बिजिनि मुङाव इगनर खालामो, जेराव नों गावनि सेल्फ रिसपेक्टखौनो बावगारनानै बिनि सेराव गावखौनो हगारसारबाय। मानोना जों मानसिफोरनियाव मोनसे आखु दंदि जायखौ जों खस्थ' खालामालासे एबा नाजायालासे ओरैनो फ्रियाव मोनबाय थायो, अब्ला मानसिया बैखौ माब्लाबाबो आबोर खालामा। आरो जेब्ला बै बुस्थुखौ मोननाया खमायलांबाय थायो, अब्लासो मानसिया बै बुस्थुनि बेसेनखौ हमदांनो हायो। बेनिखायनो जेब्ला बेबायदि जायोदि नोंखौ सोरबा ओंथि गैयाजासे बार बार इगनर खालामबाय दं आरो बिहा जेबो फारागानो जायादि नोंनि बाथ्राजों, नोंनि साननायजों, नोंनि थानाय गैयैजों, अब्ला बेयावनो थाथ' आरो गावखौनो मोनसे सोंथि खालामदि मा थारैनो बियो नोंनि एसेबां इफर्ट्स आरो केयारखौ डिजार्भ खालामो? जुदि नङा, अब्ला मानो गावनि समखौ बिनि थाखाय बरबाद खालामबाय दं, जाय नोंनि मोजां मोननाय, नोंनि थाखाय इसेबो साननायानो गैया? बियो एसेबांबो भेलु गैया जेसेबां नों बिखौ भेलु गोनां खालामना लादों। मानोना रावबो एसेबां बिजि जायादि जाय सानसेयाव नोंनि थाखाय दसे समखौनो दिहुननो हायो। नाथाय जाय मानसिया सोमोन्दोखौ आबोर खालामो, बियो जेसेखि बिजि जायाथों मानो नोंनि थाखाय दसेब्लाबो सम दिहुनखागोन। जुदि नों गावल' नाजाबाय थागोन, माब्ला बिनो खाबु होगोन? बिखौबोथ' एसे नाजानो हो। आरो बिनि थाखाय एसेबां साननायखौ नागार, मानोना जाय गावनि आंगो बियो बुजिखागोन, आरो जाय बुजिया बियो माब्लाबाबो नोंनि आंगो जानो हाया।